गोलैबाय Hey guys जोंनि बे आलु बेदर इउटुब चेनेलाव गासैबो बरायहरनाय थालायबाय नै जों फैलायबाय दा हाग्राबारियाव बेसेबांबा अरनबारि हाग्राबारियाव लोगोफोर नायदो जोंनि बे ब्लगखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौ अरायसम बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसन नोंथांनियाव सौहैनो हायो जोङो बिदिनो मोजां भिडिअ आपडेट होबाय थागोन लोगोफोर नानाला जों दा हाग्राबारियाव ओंखारलांगासिनो न'निफ्राय फैबाय न'आबो हाग्राया एसे गोजान जायो आरोखि जों दा हाग्रायाव थांगोन मैखुन मैगं मा मोनो माने जों लाबोगोन आरोखि दा देखायलांबाय थागोन नोंसोरनो नायलांदो हाग्राबारि लोगोफोर नै दा हाग्रायावसो दंफैयो जोङो देखायलांनो नाजाबाय थानोसै नायलांबाय थादो नोंसोरो लोगोफोर Hey guys नै जोङो माने दंफां गाखोबाय सासे बिराद गिदिर दंफांआबो जोगोनार लांनो फैदों हाग्रानि जोगोनार फिथाइ नै आयु मोजां गाखोदै बिराद गिदिर दंफां नै जोगोनार दंफां लांनो फैदों आरोखि जों बिराद गिदिर जोगोनार दंफांआबो औ ओइ नै देखायगोन आं नोंसोरनो र' बोरैलै जोगोनार दंफां जोगोनार फिथाइ नै हाग्रानि जोगोनार लोगोफोर खाहैसिगोन इयो गोजौआव गाखोलांबाय नै ओइ मोजां थां दै बिराद गिदिर दंफांआबो नायनो हागोन लोगोफोर नै ओरै थांनि नङाबा मनाबो लाबोखादों लोगोफोर नै जों मना सिखा नै सिखायाबो देन्जार नै सौहैबाय नै लोगोफोर मोनथारसिगोन जोगोनार दामान गोथाव जानो मुलिबो जायो बियो सिखा है सिखा गोलावखौ ओमफ्राय दा मोनहाया थांबावब्रा इदिनो थां हा जेबो नङा बै बेन्दोंखौ बहरब्रा बेनि बेन्दोंखौ बहर नै लोगोफोर बिराद गोजौ गाखोलांबाय इयो दा मोनहां जादों नै मोननाय गोमोन ओइ माबा अन्थाइथिं हरना दे गुब्रुगोन नैबे बालायाव गार दे बोहर खादो थाबनो बहर थाइनैखौबो हमना बोब्रा इदिबो ओइ देन्थायाव हमना बो इदिनो बोबोदो हा बिराद गोजौ लोगोफोर नै थाइनै मोनबाय जोङो गावगोन नामा नैबे बालायाव गार आयै नै जोगोनार हाग्रानि जोगोनार आरो थाइसेखौ हरबाव गिदिरथार फिथाइया हाग्रानि जोगोनार लोगोफोर नोंस्रा मोनजादों मोनजायाखै हर नै गावबाय नामालै बाला बिना फैसायाव माने मोनजायो जोगोनार नै लोगोफोर जोगोनारा नै जोगोनार हाग्रानि जोगोनार बियो नै थाइनैल' मोनबाय दा बेलेगाव थांबावगोन जोङो दे ओंखारबोदो खाथ्रालै ओंखारबोगासिनो दानखावबाय जोङो जोगोनारखौ बेगरखौसो जायो बिनिखौ फिसा बेगरखौ नै बेगरा बिराद गोथाव इयो सावनानै जायो सोलानोसै नामा राबायब्रा नों डाइरेक्ट दानखावबाय आरो फाला मोनबाय नै लोगोफोर नाय गय बागान एकदमबारे हाजोआवनो ओरैबायदि गय गायदों जाहैदों हाजोआव नै
फुरा गय बागान हाजोआवनो न'फ्राबो नै ओरै हाजो गोजा नै फुरा हाजो जों हाजोथिं हाबलांगासिनो नोगोद हाजोआवनो गय गायजोबदों बिराद मोजां जायो गयाबो नै गय फुलिफोरा बिराद हाग्रा आरोखि गयफ्रा नै मद' एकदमबारे मोजां मोजांथारना नै नाय हाजो ओरै थांगासिनो जों हाबलांसै मैथा सिख्ला दं हाग्रायाबो नै गुदुथार दानस्रांदो हारसिङैल' दाननांगौब्रा औ जेबो नङा हाग्राखौनो गैया लामायानो गैया जाहैदों नै दिंखियाफोरा गोरलै गोरलै जानोबा माने थालिर मैखुनबो दं बेयाव हाग्रानि थालिर मैखुन नै लामाखौ दानबाय जोङो सासेना नै आथिङाव लवार एरनाया मोजां साफाथार एकदमबारे नैबे मैथा सिख्ला मानसि नांबाथाय कारेन्ट सर्ट नाङो नै लोगोफोर नाय बिराद दं हाग्रा गुदु लोगोफोर हाबलांगासिनो जोङो एकदमबारे नै लामाया बे एन्जर बायदि मै बायदि एरसोलांनांगौ जाहैदों थालिरबो दं नै थालिरा मैखुन ओंखाराखै माथो ओरैबायदि एरसोनांगौ जाहैदों नै एन्जर बायदि आया सु दंलै एरसो एरसो थांनांगौ बिराद खस्थ'थार हाग्रा बारिथार नै लोगोफोर नै एकदमबारे दैमा मोनबाय एबार साफा जाबाय नाथुरबो दं लोगोफोर नाय नै बेखौ बोखारनि आङो नोंसोर नाय नै नाथुरा नै नाथुरा नै बोरायथार नै मानै माथाम आयौ मेरलाथार नाथुरा नै नाथुरबो मेरला दं लोगोफोर बेयाव हमबा मोनो खांख्राइ मोनो खांख्राइबो मोनो बेयावहाय खांख्राइबो दं खांख्राइ नै आयै अरबायमोनलै आंखौसो खांख्राइया नै खांख्राइ नोगोद दं माने खांख्राइ जानोबा खांख्राइबो माने आमदानिथार एकदमबारे खांख्राइ मेरलाथार आरो दंबावो लोगोफोर बेखौथ' आं गारनोसैसो लाला नै हगारबाय आं नैथिं दंबावो मासेबाव अन्थाइ थाइसे बोखारबानो मेरला मोनो खांख्राइ नै मानै जाबाय नै मानै मासे खांख्राइ बिराद दं आयु खेबनांगौबाथ' जाबाय खांख्राइ बिराद दं आरोखि खांख्राइ जानोबा होनबा नै नाथुर बिराद दं बिदै गोनां आं माबासो मोनदोंमोन हमासै आं लोगोफोर मैखुन ओंखारनाय टाइमा जोबबाय नै अखाजों गाज्रि जाजोब्बाय माने नै बे दंफाङावनो थायोमोन नै बेफोर मैखुनानोमोन सेवजोब्बाय जाजानाय नंला आरोखि गाज्रि जाजोब्बाय नायबावनि र' बेलेगाव अबाव थास' मोनबाय नै थास' जोंख्लाब बेखौबो जायो हा नै बिथाङा थास' लागासिनो थास' दानदों हाय गास फैयै जों मोनफैबाय नै बेसेबांबा हाग्रा गेजेराव लोगोफोर मैखुन लांनो फैनाया मैखुनाबो अखाजों गाज्रि जाजोब्बाय आरो जों जोगोनार फिथाइ मोनबावदों मैखुना गाज्रि जाजोब्बाय माने अखा हानानै मैदेर नामा जोगोनार फिथाइ मैखुना गाज्रि जाजोब्बाय अखा हानानै दाख्लैबावैनो फैनांगौमोन लोगोफोर
दा जों ओरैनो नायनोसै आरो मोनबा लांसै मोनाबा गैला माथो खालामबावनो नै नायना लादो लोगोफोर हाजोखौ समायनाथार मैदेरबो थायो मैदेर फैयो बिराद मैदेर अमा मै फैयो आरोखि इथिंहाय नानि मोनामलायनाय नायनो बे नादो दे मोजां दे खल'सेसो मोनामलायनाय दे नादो बिहारिनि नानाय होनो ना मा नानाय होखो नोंलाय बिहारि एसे दं लोगोफोर खुबैगासिनो नै जोगोनारा सासेबो हाया नै सासेया होगासिनो दे ओइ नै फिथायाव नांबाय नैथिं सासे खुबैगासिनो दे सोर खोलैनो हायो गोलैबाय लाबोदो हामारबाय जोङो खुबैख्लायनानै ओइ बिनि दंफाङा बेनो नामा हैद नङा नङालै बे दंफाङाथ' मानोलै बिराद अ नै गिदिरथार जोगोनारा बोथिथामसो जाखागोनदां ना गिदिरथार नै गोमोन नै लोगोफोर बिनि दंफाङा नै बिदि बेन्दों जायो नै